खालामनानै बिनि संग्रामाव ओंखारनाय दिनै अनेक सेक्रिफाइस जिउ गारबाय बे जिउनि बलिदानाव दिनै बिटिसि मोनबाय दा बिटिसि सिङाव हाबनानै थानाय जुदि प्रमद बर'मोना जुदि टाइगरफोरा बर' रायजो नङामोन होनब्ला दिनै दिफेन बर'मोना बोरै सैयो खालामदों दा दिनै बे बिटिसि सिङाव थानानै जुदि प्रमद बर'आ जुदि माने टाइगरफोर रायजोआ कलिताफोरनिसोमोन बर' नङामोन होनब्ला बे टाइगरफोर रायजो कामरुप रायजो बे बर'फोरनिमोन बेखौनो जों मोनफिननो थाखाय जोङो आलादा बड'लेण्ड रायजो नांगौ होननानै जों आन्दलन खालामबाय बेजों गोबां मुंख्लं जालांबाय बे मुंख्लं जानाय मानसिफोरखौ लानानै दिनै जों बिटिसि मोनबाय लोगोसे आइ आफा गासिबो बर'नि सिबिजाथावफोरखौ आंनि गोरबोनि खुलुमनाय बावहरनाय जाबाय दा जोङो बैसागु फोरबोखौ फालिखांबाय जोङो बेयाव खुनु धोरोमनि फाराग लायाजासेनो जाथिनि फोरबो हिसाबै जों गावजों गाव अनलायनाय दाय गोदोखौ निमाहा होलायनाय जोंनि राव हारिमु लाखिनाय बे थांखिजों जोङो मोजाङै मोजां रंजादों खुसि जादों बयबो ओमफ्राय लोगोसे जों फैगौ दिनाव मावै दाङै जानायनि जोङो मोनसे बोलो फोरानो थाखाय जों मोसौ मोसाखौ थुखैदों जों बिसोरखौ आदर खालामदों जोबोद मोजां परिबेसजों जोङो बैसागु बोथोरखौ फालिनाय जाबाय दा बिनि गेजेरावनो जोबोद दुखुनांथाव बाथ्राया जादों जे बे रंजाफुनाय बर' हारिनि बे खाफालाव मानो एथ' गाज्रि जे बोथोर लाना फैयो खोब दुखुनांथाव बाथ्रा नै दाखालि बिटिसिआ 23 आरो 24 थारिखखालि साननैनि गेजेराव मोनसे बाजेट सेसन लिंदों दा बे बाजेट सेसननि गेजेरावनो मोनसे रेस्ट्रिक्टेड हलिडे हिसाबै गोबां जातिफोरनो हारिफोरनो फोसावनाय जादों दा अथ'सो बे रेस्ट्रिक्टेड हलिडेखौ स्टेट गभर्नमेन्टआसो होनो हायो बिटिसि 6 सिडुलआ होनो हाया बे जोंनि 6 सिडुलनिसो बे एरिया डेभेलपमेन्टनि बाथ्रा ट्राइबेल एरियाफोरनिसो बाथ्रा बियो दा खिन्थु बेयाव जानाखि रेस्ट्रिक्टेड हलिडे होदों दा बेबो ओरैबायदि रेस्ट्रिक्टेड हलिडे होदों जायफ्रा जाथियानो गैया बे जाथिनोबो होदों आफादफोरनि नामावबो रेस्ट्रिक्टेड हलिडे होदों दा सोरबा एससि कमिउनिटिथ' खुनु कमिउनिटि गैया बे संबिधानाव मोनसे केटेगरिसो एससि सिडुल कास्ट कमिउनिटि बे नङा सिडुल कास्ट केटेगरि दा सिडुल ट्राइब केटेगरि जोंहा दङ दा सिडुल ट्राइब केटेगरियाव जोंहा 14टा ट्राइब्स दं सिडुल ट्राइब्स आसामाव बे माने 14टा सिडुल ट्राइब्सजोंसो सिडुल ट्राइब केटेगरि जों मोनदों आरो एससियावबो गोबां बिदिनो माने कमिउनिटिफोर दङ दा जेरै ना फाननानै जाग्रा ना सारनानै जाग्रा आरो राजबंशिफोर बिसोरो बोरै सिडुल कास्ट दा गोबां बिदिनो दङ दा बेफोरखौ लानानै बोरै सिडुल कास्ट कमिउनिटिनि थाखाय बे रेस्ट्रिक्टेड हलिडे होखो बेफोर जिनिसा खोब साननो गोनां आरो आदिबासि सेवा समिति माने आसाम दा बेबायदि मोनसे सेवा समितिनो आफादनोबो होनाय जाबाय आरो मुस्लिमफोरनोबो बांगालफोरनि नामाव मोनसे होनाय जाबाय जायफ्रा बिदि खुनु माबा गैया एखेबारे बेसिस गैया बिदि होनाय जाबाय ओमफ्राय मोनसे खोब माने साननो गोनां बाथ्रा जाहैबाय जोंनि थाखाय गिख्रंथाव जायखौ बर' हारिया दिनै बागदावदों होननानै जायफ्रा दुखु मोनदों दिनै दा बे हिसाबै दिनै जाहैबाय देसि जाथिनो 4 एप्रिल खालि रेस्ट्रिक्टेड हलिडे होबाय बे जाहैबाय आलि मेज डे लेगेसि अफ देसि अरिजिन होनदों आरोखि आलि मेज डे बेखौ फालिगोन आरोखि बे देसिफ्रा फालिगोन आलि मेज डे बे देसि जाथिया सोर बाथ्रा बे जाथिनि मोनसे गिदिर कुइसन जादों आलि मेजआथ' बर' मानसि खिन्थु आरो गोबाङानो देसि जाथि सोर जाखो बे आलि मेजनि दिनै मोनसे फोरबो फालिनो थाखाय बिसोरनो माबोरै बिटिसि सरकारा बोरै माने अर्डार माने दिहुननो हाखो आरो बेजों लोगोसे नै मोनसे होबाय कलिताफोरनो होबावबाय कलिता बिसोर होदों ट्राइबेल दिबस फालिनो थाखाय आरोखि ट्राइबेल दिबस फालिनो थाखाय कलिताफोरनो रेस्ट्रिक्टेड हलिडे बे जाहैबाय 6 पुहा 22 डिसेम्बर बेयाव होदों दा बेखौनो प्रश्न जादों बे कलिताफ्रा सोर आरो बे ट्राइबेल रायजोआ सोरनिमोन बे कलितानोमोन नामा दा बेनो प्रश्न जादों दा दिनै जों कलिताफोरनो ट्राइबेल रायजोखौ
गथायना होनाय जाबाय बे प्रागज्योतिष रायजोआ जे बर'निमोन बर'फ्रा जे गोदो गोदाय ग्रोम ग्रोम रायजो खुंबोदों रायजो जाबोदों बर' राजाफ्रानो फारि फारि रायजो खुंलांदों दा बिनि अस्तित्वखौ खोमानानै जों कलिताफोरनोसो गथायना होनाय जाबाय बे जिनिसा रोखा रोखा बेयाव फैदों बे गिख्रंथाव गिथावबाथाव बे थांखि बियो दा दिनैनिफ्राय जोंहा खुनु मोनसे जारिमिननि बेकग्राउन्ड गैला होननानै जों दिनै बे फोसावनायखौ लानानै जों बुंनो हासै बर'फ्रा खुनु बेकग्राउन्ड गैला जारिमिननि बेकग्राउन्ड गैला जारिमिननि बेकग्राउन्ड दंबा कलिताफोरनिसो प्रागज्योतिषफोरनि रायजोनि बेकग्राउन्ड दंबा कलिताफोरनि आरो लोगोसे जायनाखि आलिमेसनि जायनाखि जारिमिन बे दंब्ला माने देसिफोरनिसो बेखौ बुंनाय जाबाय दा बेखौनो फारि फारि बुंनो सानदों अदेबानि आङो दाखालिबो बुंखांबाय प्रागज्योतिषफोरनि राजा सोरनिमोन बे रायजोआव सोर राजा सासन खालामामोन बे बाथ्राखौ आं दाखालिबो खुलानो मोजाङै बुंलांखाबाय आं दिनै नैबे देसि बे सोर आं बेखौ बुंलांगोन दा बेयाव होदों आलिमेस दे लेगेसि अफ देसि अरिजिन आसुरित बाथ्रा आरोखि मा देसि अरिजिन जाखो आलिमेस मेस ओंखारथारबाय आरो देसि अरिजिनाव ओमफ्राय फैखो आरो बेखौ देसिफोरनो माबोरै माने गथायना होखो फोरबो फालिनानै बे देसिफ्रा सोर बे जाथिया सोर दिनै प्रमद बर'मोनहा अबे बिटिसि एरियायाव देसि जाथि मोनफेरखो अबे जुगनिफ्राय दंफैयो बे जायगायाव जे आलिमेस फिसा थालायलायनाय आलिमेस थालायनाय माने देसि जाथि ओमफ्राय मोनखो बिसोरलाय ओमफ्राय बर'खौ ओमफ्राय बे जन्म जाखो बे दिनै साननो गोनां बाथ्रा रायजोफोर आलिमेसनि सल'आ आलिमेसनि जारिमिना बियो जारिमिनाव लिरनाय दङ नैबे थाबाकात आइ नार्सरी लेखा भलिउम नम्बर 1 थाबाकात आइ नार्सरी लेखा भलिउम नम्बर 1 दा बेखौ मिनहाज सिराज उद्दीना लिरदों मौलाना मोहम्मद आबू अमर मिनहाज सिराज उद्दीन बे लिरदों बे लेखाखौ आरो बेखौ इंराजियाव ट्रेन्सलेट खालामदों मेजर A.G. राबार्टी बे इंराजियाव ट्रेन्सलेट खालामदों दा बेयावनो आलिमेसआ सोर बेखौ लिरदों बेयाव लेखा रोखा रोखा दं बे बुजिया सोमजिया ओरैनो आलिमेसनि नाम लालाबायनानै खोनाब्लानो देसि अरिजिन दा देसिया सोर देसिखौ बेंगलाव राजबंशिखौसो होनना बुङो दा अब्ला बुंना दों नामा जे प्रमदआ बे देसिफोरनो जायनाखि बे आलिमेसखौ माने देसि लेगेसि होननानै बिसोर माने फोरबो फालिनो थिनदों अब्ला राजबंशिफोरनोसो हगारना होबाय नामा बे आलिमेसखौलाय बाथ्राया कुइसन जादों दा जिनिसा नैबे लेखायाव लिरनाय बादिबा आलिमेसआ बिनि सल'आ बिनि हिस्ट्रिया 1206 बाथ्रा बिनि सिगां खुनु जों बिनि आलिमेसनि लेखा जों फरायनो मोनाखैमोन मिथियाखैमोन 1206 माने माबानि लोखनाबती राजा बे आगोलाव सेनापतिमोन बियो माबानि दिनाव दिल्ली सुल्तान माने सुल्तान दिल्ली सुल्तान कुतुबुद्दीननि बे माने समाव सेनापतिमोन दिल्ली सुल्तान कुतुबुद्दीननि समाव बे सेनापति बक्सर खिलजी मोहम्मद आइ बक्सर खिलजी बे सेनापतिमोन बेयो उनाव बे बेंगलखौ सामलायनो थाखाय बेखौ दायित्व होदों बे कुतुबुद्दीना दा दायित्व होनाय लोगो लोगो बे लोखनाबतीयाव बे राजथावनि खालामनानै बे बेंगलाव दमन खालामजोबदों सासन खालामजोबदों आरो बे जायगायाव गावनो राजा बादि जादों बेनिफ्राय बे मोनसे थांखि लादों जे गाव बे लोखनाबतीनिफ्राय ओरै कामरुपजों फैनानै तिब्बतआव थांनो तिब्बतखौ गाग्लोबहैनो बे मोनसे थांखि लादों जेब्ला मोहम्मद बक्सर खिलजिया तिब्बतआव थांनो फैयो बे तिब्बतआव थांनो फैनाय समाव बे रंपुर साइडआव बे मेस राजा आलिमेसखौ फार्स्ट लोगो मोनजेनो आलिमेस नैबे लेखायाव दङ पेज नम्बर 560 निफ्राय गासै 573 560 पेजनिफ्राय 573 सिम बे पेजाव आलिमेसनि बाथ्राखौ बेयाव लिरदों आरो बे मोहम्मद बक्सर खिलजिया बोरै बोरै फैया मानो बे तिब्बत खालामनाग्रा बेखौ बे बाथ्रायाव लिरदों दा बेयावनो मोनो दा बेयाव लिरनाय बादिबा जेब्ला बक्सर खिलजिया जेब्ला रंपुरजों फैयो आलिमेसखौ जेब्ला लोगो मोनो बे 10,000 सेना लाना फैदों 10,000 गराय लाना फैदों बक्सर खिलजिया अब्ला आलिमेसआ बिनि ग्रिबाव गोलैयो बक्सर खिलजिनि ग्रिबाव ओमफ्राय जेब्ला बक्सर खिलजिनि ग्रिबाव गोलैयो
अब्ला आली मेसा गावनि धोरोमखौ सोलायना लायो धोरोम सोलायनाय बे इस्लाम लायो इस्लाम धोरोम लानाय लोगो लोगोनो बियो नामखौ सोलायो आली बे नामखौ लायो बिनि अरिजिन नामा मामोन बेयाव लेखायाव लिराखै किन्तु आली नाम बेखौनो होदों आं किन्तु बिनि मेस जे बे जाथिया जे मेस बे मेसखौ दोनदों आली मेस बेयाव होनदों आली दा मेस बेयाव लिरदों बे लेखायाव आली मेस बेयाव आली मेस नाम लादों दा बे आली मेसखौ डक्टर खिलजिया लिंनानै बेखौ बुंदों जे कामरुपनि राजानाव माने रिकुवेस्ट खालामफिनदों जे कामरुपनि राजा जाहाथे तिब्बेत खालामनायाव थांफायो सहाय खालामो बेखौ बुंदों दा आली मेसआ माने कामरुपनि राजा पृथु बे समाव बेबो बर' राजा पाल बंस'नि राजा बियो बे पृथुनाव बे फैनानै स्टिक लाना फैदों ओमफ्राय जेब्ला स्टिक लाना फैयो पृथुआ बुंहरदों बे बोथोरा मोजां नङा देग्लाय बोथोरखौ बाद होनानै नेक्स्ट बोथोर थांगोन होननानै बे स्टिकखौ माने रिटार्न खालामफिनदों किन्तु बे स्टिकखौ रिटार्न खालामदोंब्लाबो डक्टर खिलजिया बे पृथु राजानि बाथ्राखौ गनायाखै बे गावनो स्वयं फैनानै आरोबाव बे आली मेसखौ लानानै कामरुपनि खालामनानै थांदों आरोखि फैदों बियो दा बे फैनाय लामायाव कामरुपआव बे मोनथाम हारिखौ लोगो मोनदों महम्मद डक्टर खिलजिया कामरुपआव मोनथाम जाथिखौ बे लोगो मोनदों जेरै होनदों in the different parts of those mountains which lie between Tibet and the country of Lakhnavati are three races of people होनदों मोनथाम जाथिनि मानसि दं बेयाव one called the Kuns the second Mes and third Tiharu हारुफोर बे मोनथाम जाथिखौ लोगो मोनदों होनना बुंदों आरोखि बेयाव दा बाथ्राया जाबाय क्लियार बेयावनो बे मोनथाम जाथि कस मेस थारु आरो राजाया गावनो माने मेस खाथार अब्ला दिनै बे माने बिटिसिआव माबोरैहाय अबे देसि जाथि लोगो मोनखो बे देसि जाथिफ्रा बोरै आली मेसनि माने फोरबो फालिलायनो बिसोरनो खमथा बोरै होखो दा बेनि मोनसे कुइसन जादों आरो दा बेनो गिदिर बाथ्रा दिनै गावनि जारिमिनखौ मालिनो मानो हगारखो दा बिनिफ्राय डक्टर खिलजिया कामरुप रायजोआव हाबफैदों कामरुप रायजोआव जेब्ला हाबफैयो बै माने नर्थ गुवाहाटि बियो माने ब्रह्मपुत्र दैसिम माबाया आली मेसा दोनबोदों आली मेसा दोनबोनानै ब्रह्मपुत्रनिफ्राय बियो थांफिनदों थांनानै जेब्ला डक्टर खिलजिया माबायो मा होनो तिब्बेत जै खालामनो थाङो तिब्बेत जै खालामनानै लानानै फैफिननाय समाव बे खोब गाज्रि रोखोम माने बे जायगानि बर' मानसिफोरखौ अयथासार खालामदों बे 10,000 गराया आबाद मावनाय आनायखौ गाग्लिदों गासिबो दा बेयाव माने बर' राजा पृथुआ बेखौ माने सैज्य खालामनो हायिनि बेनि सायाव आक्रमण खालामदों आरो आक्रमण खालामनानै ओरैबायदि खालामदों बे जे दै बारदोंमोन ब्रह्मपुत्र दैखौ बारदोंमोन बे मोनसे 2 आवर्स बे उदेन माबा ब्रिजआ अन्थाइनि ब्रिजआ बायनानै दंमोन दा बेखौ औवानि बेम्बु बानायनानै बारदोंमोन बिसोरो दा बे बेम्बुजों बारनाय बेम्बुखौ नेनो थाखाय आमिर आली होननाय सानै माने गार्ड दोनलांदोंमोन डक्टर खिलजिया बे आमिर आली गार्ड सानैखौ माने कामरुपनि राजा पृथुआ बुथारनानै बेनि जायनाखि दालां बानायनाय औवानि बेखौ बुफायजोबनानै सावनानै दोनदों आरोखि ओमफ्राय जेब्ला डक्टर खिलजिया फैनानै बारबोनो नागिरो ब्रह्मपुत्रखौ बारनोथ' मोनासै ओमफ्राय बे समावनो बिसोर मोनायाव केम्प खालामनानै थाबाय बे आइडल टेम्पल थादों होनना बुंदों बिसोरो बे जेब्ला केम्प खालामनानै थायो बे समाव मोनायाव आरोबाव राजा पृथुआ गाग्लोबबाय राजा पृथुआ गाग्लोबनानै बिनि गासैबो सैन्यखौ छिन्न भिन्न खालामबाय ओमफ्राय उफाय गैयिनि डक्टर खिलजिया ब्रह्मपुत्र दैयाव बारसोमबाय बिनि सेनाफ्रा बारसोमनानै बारनानै खारनो नागिरबाय बे दैयावनो जेरै बेरै गावथारनानै खुनुरुखुम बिनि सैन्यफ्रा गासै 100 जनल' बारग'दों होनना बुंदों आरोखि डक्टर खिलजिया जे 100 सैन्यफ्रा बारग'नानै बे लोखोनाबथियाव थांफिनदों दा बे थांनाय लामायाव आरोबाव आली मेसा बेखौ माने हेल्प खालामदों आली मेसा लांनानै दोनहैबावदों दा बे हिस्ट्रि बे दा मोनसे रोखा बे जायगायाव जे माबादों डक्टर खिलजिया जे फैदों आरो डक्टर खिलजिया जे बे ब्रह्मपुत्र दैखौ बिदिनो बारदों बिनि नैबे माने खानायबारसि रक इनस्क्रिप्सन नैबे अन्थाइयाव लिरनानै दोननाय बे रक इनस्क्रिप्सन बे बै समाव लिरनानै दोननाय
बेजे खानाय बारसे रक इनस्क्रिप्शन लिरनानै दोन बे मा फैगोनखौ खानाय बारसे रक इनस्क्रिप्शन नम्बर 1 बेखौ लिरदों आरोखि डक्टर खिलजिया बेजों बारदों ओमफ्राय बेयावनो बिनि सैन्यफोरखौ खोब डिस्ट्राक्शन खालामनाय जादों ओरैनो लिरदों आरोखि आरो बे बाथ्राखौ नैबे माने माबायावबो लिरदों स्ट्रागल फर एम्पायार नैबे लेखा मुम्बाइनिफ्राय दिहुननाय बे स्ट्रागल फर एम्पायारा बे भलिउम नाम्बार 1 बे होदों आरोखि 5th एडिशन बियो बेयाव होदों बेयाव लिरदों बिनि केसा दङ बेयाव बे पृथुआ जे बर' राजामोन बेखौ बे रोखा रोखा लिरदों आं बेखौ बुंदों प्रमाण हिसाबै नैबेयाव बे 1206 नि घटना बेयाव लिरदों दा तुर्क केम इन टाच विथ आर्ली इन द 13th century when Ikhtiar-ud-din Ibn Muhammad Baqir Khilji, a conqueror of West Bengal, made a most ill-conceived expedition into Assam and met with disaster from the Bodo people and their rulers in the arki. Bodo मानसिफोरजों आरो बर' राजाजों बेयाव खोब माने आक्रमण खालामजादों बिसोर धंस खालामजादों होननानै बेयाव रोखा रोखा लिरदों दा गरसे जोंनि हिस्ट्रिया रोखा 1206 जे बर' राजानो सासन खालामदों कामरुपखौ बे रोखा आरो आलिमेसा जे बर' मानसि आरो आलिमेसा बर' मानसिखायनो बियो बर' राजाजों लिंक लानानै सोमोन्दो लानानै बे रायलायदों माने बक्सार खिलजि हेल्प खालामनो थाखाय बेनो प्रमाण खालामो ओमफ्राय लोगोसे बेयाव खोथाया बेयाव जानाखि लिरदों साबाकात नाइसरियाव बे कामरुपाव फैनाय समाव बे मिना सिराजुद्दिन जाय बे लेखाखौ लिरदों मिना सिराजुद्दिना बुंदों जे कामरुपाव जानाखि लोगो मोननाय मानसिफोर बिसोर साइबेरियानि मानसि होनना बुंदों साइबेरियाव जाय मानसिखौ लोगो मोनदों बक्सार खिलजिया बे मानसिफोरखौनो बे कामरुपाव लोगो मोनदों होनना बुंदों साइबेरिया दा साइबेरियानि मानसि माबायाबो बक्सार खिलजियाबो तुर्किनिफ्राय फैनाय बिसोरो बेबो मंगलाइट मानसि बेबो मंगलाइट मानसि दा तुर्किनिफ्राय फैनाय दा तुर्किनिफ्राय फैनाय समाव बेयो बै जायगायाव माने जा मानसि लोगो मोनदों बेखौनो बेयावबो लोगो मोनफैदों होननानै लिरदों दा अब्ला बे साइबेरियाव जायनाखि दङ मानसिफोर बे साइबेरियाव थानाय मानसिफोरा गोबां हिस्ट्रिफ्रानो बर'फ्रा साइबेरियाव दंमोन होननानै लिरदों बर'फ्रा साइबेरियावनो थादों आरो बे साइबेरियाव थानाया दिनैनि बाथ्रा नङा बोसोरसे बोसोरनि बाथ्रा नङा हाजार हाजार लाख बोसोरनि बाथ्रा होननानै जोंहा माने गोबां हिस्ट्रियानफोरा लिरदों आरो नैबे जोंहा माने बिष्णु प्रसाद आबा नैबे रसना सम्भार बेयाव लिरदों द्वितीय खन्द बेयाव बिथाङा लिरनो हादों जे साइबेरियाव जे बर'फ्रा थादों बे बाथ्राखौ लिरनो हादों 125 पेज बेयाव लिरदों जे बर'फ्रा साइबेरियाव दंमोन साइबेरिया बे साइबेरियानिफ्राय बर'फ्रा फैनाय आरो बे साइबेरिया सिबोराय थानाय जायगा होननानै लादों आरो सिबोराया बर'फोरनि माने बाथौ बोराइ होननानै बे लेखायाव लिरदों आरोखि बे लेखायाव लिरदों दा गरसे जों साइबेरियानिफ्राय फैनाय आरो साइबेरियानिफ्राय फैनाया बे 12th सेन्चुरियाव फैदों बेबो नङा 1206 फैदों बे नङा बेनो हाजार हाजार बोसोर सिगां बेयाव फैदों आसामाव फैदों आरो बे हाजार हाजार बोसोर सिगां फैनायाव जोंना फार्स्ट आसामाव रायजो खुंदों थागिबिफोराव बे जोंहा महिरंग दानबआ रायजो खुंदों आरो महिरंग दानबआ जे बर' मानसिमोन थागिबिफोराव जे बेनो सिगां रायजो खुंजेनदों बेखौ गोबां जारिमिनगिरिफ्रा बुंदों नैबे खेल बरुवा बाहादुर आंखौ दाखालि मानसिफ्रा गोबाङानो फनजों बुंदों एसे बुंना हो बे महिरंग दानबनि बंस'आ सोर अबे लेखायाव बर' होननाय लिरनाय दं एसे बुंब्ला मोजां होनना बुंनायखाय आं सानदों बेखौ एसे खोन्थानाया मोजां होननानै नङाब्ला ओरै खुगाजों बुंब्ला मानसिफ्रा फोथायनो थान मोनो बेहाय दिनै बे बाथ्राखौ बुंनो सानदों दस्रा जि लेखाफ्राव दङ गोबांनो महिरंग दानबजों बर' मानसि थेवबो मोनसे लेखा उदाहरन आं होनो सानदों नैबे खेल बरुवा बाहादुर लिरनाय आर्लि हिस्ट्रि अफ कामरुप बे आर्लि हिस्ट्रि अफ कामरुपआव बेयाव लिरदों आं खोन्थासै बेयाव नै दा आर्लिएस्ट मेनसन किं अफ कामरुप or Pragyutisha, as it was known in more ancient times, was a non-Aryan named Mohirango Danabo. His name was evidently Mairong, for a hill on the 7 mile of the Guwahati-Shillong road is still known as Mairong Parbat. It is shown in the modern map as Mairongko. The name Mairong was Sanskritized
into Moirang. It is clearly a Bodo name, and the people of this race who then invaded in the country were called Kirato and Blesos, as these were Mongolian immigrants in the Gargi. Have a clear Bodo level to Hatare. Out there, the Bangman says, Bunduman, a Maironga, Boromansi, Binis, Bunahan, they Kel Borobatu Lenadon are going with the Kodo, at least come to that day. I'm probably say, I'm going to never the Babani Pitura than it Bongso. A Bongso is Monday, Bunch, I said Bunchaman. Pitura there, the whole Palo Bongso, Pal Bongso, Nomdri, Pal Bongso. That Pal Burukabri Pal jacket. Very Pal Hajagan. Pitura Dakle. That Bill, they can only the Red River and the Blue Hills, Hembura. They let them. They will let them. They first number should be shown. First number should be shown. The Palos or Hindus Bodos will do the Palos or Hindus Bodos. They consider that considerable in Hindu culture and religion, as also Sanskrit studies. They will make a Boro for Marigasude. I would say the Tito as a Boroman, and the struggle for empire will have them. Tito Boroman. I would say the Baroso, Soyo, Zanaki, Boktel Kilja Pridiman. Kamuzan, they come to the place more, Boktel Kilja, they Borora as a Mane Garudan, Arabia Mabakan, they destroy Janaki, Ade Karakazabai, Ambre, they Boktel Kilji place more. Sanaki freedom, Desayo, Montam races of people sudden. They manage to look at them, Nes Manji, Coast Manji, and by Paru Manji, the Kundam. Now, dividing the open clear and Hanaja, Coast Rasur, they would have personally. The Bangala didn't get out the Coast, the Coast Rasur. Now, Tish of Ledon, Coast will go, Sanja Parse, Cabroni Sanja, Tanevergo, Cosari Nabu, other Cabroni about Tanevergo. Mesh number, earning history of the no country. Are they the language service of the forever Mongarki? Exactly, the Mongar before Mongarki. The volume number 2, volume 1, part 3, part 2, Robunju. Are they series Lekabie? At the Brad Buza series, the Gobade Kampang Papa Mana, Kizimago, out to be a Mungan. Borofa based on the Pal Bulletin, Borofa Pal dynasty, the Leconia Mundan, the Lecomo, Carby, Ambre Kamrubajo, Borofan Sason London, the Batra, the Karaka Janafi. I would say the history Malaya and I need to Batsakia. Mes Bongso, the over Malayan night, several dishes night, they Jacob, Mane Ogian, Mugito, the Muginago, Araja Bichao, the Bidrokanago, then the Coast Basur, and the Sanda Tanego, Kusari Nabu, Ambration Abaco, Mane Nes Namu, by Hindu Nibas number. That did that coast group body measuring. That coast Gundan, Zaifra, Borofa, Hindu Larani, Tangbai, business coast number. That's a Hindu Thermalan, Tangbai. The Hindu Thermalagrafa, Gaudi Pasauka, it means Pasauka. Mes Kuralethi. Are Mes Basa, Kubasa, Gazivasa. Kubasa. There's only from Robikumbergi. Mes Basa, Kubasa, and the Kubasa Rebra, Kubas, Nane, Coast, Nadi. Those only control. That was it, been yes, and the cost was a yes, make you utter. The bed, I would say, generally, the cost will go Alada from money, other cost history, Boroni, Mana history, Alda from money, Nes history, cost all over money, Jimmy history, Bia from Nagania, they would chignoa, Zamdine, very Janaki, Boroni, Zarimin, the Zarimin who Jimmy Laxnagan. Are Zarimina, Jamie Harini Monte, Malaysian Kampa, Zarimin Gava, the Paratanhaya, Zarimina says, Zango, Malay Snatchy, Jum Brepidam, Jum Mazati, Jum Maman, are beginning to go to Tungadam,
बे दावगानांगौ दा बेनि थाखाय जोंनि रायजो बिनो दोनदों दिनै बर' रावा ओइथिदोल हाबदों बेनि थाखाय हाबदों दा गतिके जोङो जोंनि जारिमिनखौ जोङो दिनै लाखिनांगोन ओमफ्राय मोनसे बाथ्राखौ आंखौ माखासे जोंनि लोगोफ्रा बुंहरबाय थादों जे बे माबाखौ एसे खोन्थाना होबाव होननानै बे 4th सेन्चुरियाव बे बल्लभ बर्मननि फिसाजो अमृता प्रभा ब्रह्मना जे जम्मु काश्मीराव हाबा जाहैदों बिनि सोमोन्दै एसे अबे लेखायाव लिरनाय दं बर' सिख्ला होननाय बर' हिन्जाव होननाय बेखौ जे बुंब्ला मोजां लिरनायखाय आं नैबे माखौ बुंनो सानदों नैबे रचना सम्भार लेखायावनो लिरनाय दं बल्लभ बर्मननि फिसाजोखौ माने बर' सिख्ला होननाय आरो गुबुन अनेक लेखा दं माने बल्लभ बर्मननि फिसाजोखौ जम्मु काश्मीराव लांनाय बाथ्राखौ गोबां लेखा दं दिनै बे रोखा रोखा लिरदों बाव बर' सिख्ला अमृत प्रभा नाমৰ আজিও কাশ্মীৰৰ অমৃত মঠ আৰু লাভ ভাগ আচলে জয়গান গাই আছে होननाय अमृत प्रभा ब्रह्मखौ बर' सिख्ला होननाय रोखा रोखा बेयाव दं आरोखि दा गतिके जोंनि हिस्ट्रिखौ लानानै जों डाउट खालामनाङा बे जम्मु काश्मीराव जे जोंनि राजखुंग्रियानो हाबा जाहैदों आरो बे जम्मु काश्मीराव जे बर' भाषा रायलायोमोन गोदो गोदाय जोंनि कालचारजों जा सोमोन्दो दंमोन कामरुपनि कालचारजों दा गतिके जोंनि हिस्ट्रि दा दिनै प्रागज्यतिसपुर हिस्ट्रिखौ जों गारनानै जोङो गुबुन जाथिनो जोङो माने होनो हाया गुबुन जाथिनि हिस्ट्रि होननानै जों बुंनो हाया बेनिखायनो नैबे जायनाखि दाखालि बिटिसिआव जा डिसिसन लाबाय बे प्रागज्यतिसपुर दिबस बे कलिताफोर होनबाय जों बेखौ माने हेंथा खालामनाय जाबाय बेरेखा खालामनाय जाबाय आरो इतिमध्य जों बेखौ अलरेडि मिडियायावबो होखानाय जाबाय दाखालिबो बुंबाय आरो कमप्लेन होनाय जाबाय आरो जों फैगौ मंगलबार खालि जों बेखौ फर्मेलि आरोबाव जोङो बिटिसि माने प्रिन्सिपाल सेक्रेटारिजों जों लिरनो हागोन बेखौ उइद्र' खालामना लानांगौ उथायनांगौ आरो बेखौ उथायनानै जुदि लायाबा जों मोनसे गोख्रों मोनसे माने आन्दलन खालामगोन जों बे बाथ्राखौ जोङो माने मेम'रेन्डाम होगोन दा जों रायजो राजाखौ खावलायो बेयाव जाहाथे जोंजों सहाय होयो आरो जोङो जोंनि हिस्ट्रिखौ जों जेरैबो लाखिनांगोन जों मालायनो होनो हाया दा बुंनांगौ बाथ्राया बेनो दिनै बे प्रमद बर'मोनहा एथ' जे बिदि गाज्रि मोनसे डिसिसन लानो हादों बिसोरनाव माने एसेबो साननो हानाय मेलेमा दंना गैया जाखो बाथ्रा बे फैबाय दिनै एफा गिदिर क्रुसियेल डिसिसन बियो गावनि जारिमिनखौ गावनि सिनायथिखौ नोङो नागारनानै नंखाय होननानै मालायनो सिनायथि होनाया मालाय जाथिनिसो नोङो क्षमता होनाया बेनिफ्राय गाज्रिसिन सोर थानांगौ आंथ' बुंलायदों दिनै गावनि अस्तित्वखौ मालायनो होनानै जानाय बेनिफ्राय माने गाज्रिसिन फिसा बर' जाथियाव सुनि फिसा बुलाय रावबो थानाय नङा आरोखि बेबायदि गैया रावबो सुनि फिसा बेहा माने साननो हानाय मेलेमानो गैया नामा दिनै एथ' गावनि खाथि खाला मानसि दं पार्टियावबो मोजां मोजां मानसि दं बिसोरखौ दिनै बेखौ एडभाइस होनांगौमोन फोरोंनांगौमोन जे नै एसे बिदि नङा बेखौ बुंनांगौमोन दा बिनियाव खाथियाव जाय थायो बिसोरबो माने बिदि माने स्टाडि गैया नामा बिस्रा बिसोर मिथिया नामा बर'नि हिस्ट्रि एबा बर'नि जारिमिन नामा माबोरै जेखौ मोनो बेखौनो बुंलानाय जेखौ बेखौनो बेनो मावलानाय बेखौ जों बोरै रायजोफ्रा गराय हानांगौ दा जों ओंखायनो बुंदों बे प्रमद बर'आ दिनै बर' जाथिनि सुनि फिसा होननानै जों दिनै बुंनो गोनां जायो आरोखि जों बुंनांगोन आरो दिनै बे खेथ्रआव जों दिनै गुबुन गुबुन बिसोरजों थाफानाय आफादफोर दिफेन बर'मोनखौ जों बुंनो लुबैदों दिफेन बर'मोना दिनै माने बर'फोरनि बाथ्रा बुंबाय थायो बर'फोरनि आदर्शजों सोलिग्रा होनना बुंबाय थायो दिनै बड'फाया आलादा रायजो बिनानै जोंनो माने 50-50 जोंनो रायजो नांगौ होननानै जोंनो मोनसे सानस्रि होलांबाय आरो बे सानस्रिजों जों दिनै जुजि गोबां जोंनि संग्रामनि गेजेरजों मानसि थैबाय गोबां सोरबा माने गथ' जन्म जायाखिसै गोरबोआवनो थाबाय बे गोरबोआव थानाय समावनो सोरबा फिसा थैजाबाय आरो सोरबा 2 मास गथ' जन्म जानायनि उनावनो सोरबा फिसा थैबाय बिदिनो मावरिया गथ'बो थालांबाय आलाय सिलाय जालांबाय दा दिनै बेफोरबायदि माने सेक्रिफाइस बेबायदि एथ' गिदिर माने जोंनि गेजेराव खैफोद जाबाय अलखद जाबाय दा बे खैफोदनि गेजेरजों दिनै जों मोनसे बिटिसि मोनबाय दा बे बिटिसिआ सोरनि दारै मोननाय बे बिटिसिआ बे बर' फिसाफोर माने जिउ गारनाय थैनाय बिसोरनि दारै मोननाय आरो बिसोरो बड'फानि आइडिअलजिजों बे प्रागज्यतिसपुर रायजो कामरुप रायजो बे बर'फोरनिमोन बेखौनो जों मोनफिननो थाखाय जोङो आलादा बड'लेण्ड रायजो नांगौ होननानै जों आन्दलन खालामबाय बेजों गोबां मुंख्लं जालांबाय बे मुंख्लं जानाय मानसिफोरखौ लानानै दिनै जों बिटिसि मोनबाय दा दिनै बे बिटिसि सिङाव थानानै जे प्रमद बर'आ जुदि माने प्रागज्यतिसपुर रायजोआ
कलिताफोरनिसोमोन बर' नङामोनब्ला होमब्ला माने बड'फा आन्दलन खालामनाया मिसा जाबाय जों बड'लेण्ड रायजो बिनाया मिसा जाबाय नंखाय जाबाय एथ' जघन्य बियो एखेबारे दिनै जायफ्रा बड'फानि बाथ्रा बुङो दिफेन बर'मोना बड'फानि बाथ्रा बुंबाय दिनै बड'फानि सेक्रिफाइसजों बड'फानि थांखिजों बड'फानि फल'वारफ्रा दिनै जुजिनानै बिनि संग्रामखौ सापर्ट खालामनानै बिनि संग्रामाव ओंखारनाय दिनै अनेक सेक्रिफाइस खालामबाय जिउ गारबाय बे जिउनि बलिदानाव दिनै बिटिसि मोनबाय दा बिटिसि सिङाव हाबनानै थानाय जुदि प्रमद बर'मोना जुदि थागिबिफोरा बर' रायजो नङामोन होनब्ला दिनै दिफेन बर'मोना बोरै सैयो खालामदों बोरै खोनासंनानै दं बाथ्रा बिसारनो ओंखायनो जों खावलायदों बयबो दिनै ओंखारबोनांगौ बयबो दिनै बुंनांगौ बे भुल डिसिसन बियो आरो बे भुल डिसिसनखौ इमिडियेट उथायनो लानांगौ आरो बेखौ जुदि इमिडियेट उथायनो लायाबा बर' फिसाफ्रा गासैबो ज' ज' ओंखारनानै दिनै जों संग्राम खालामनांगौ आं दिनै बेखौ बयखौबो बर' रायजो राजाखौ खावलायहरो